Hello guys, welcome to my YouTube channel. आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर। जों माने डिउटिनिफ्राय फैदोंमोन, बासआसो लामा ससेनिफ्राय फैयासै। दा जों थाबायबोबाय। माने लोगोफोर जोङो बेलेग नाम्बारनि बासआव गाखोफ्रांदों, बेनिखायनो जोङो ससेनिफ्राय थाबायबोनांबाय। माने बिसिनि चेन्नाइ टाउनाव माने बास गाखोनोबाबो नाम्बार बाय नाम्बार अबेबा नाम्बाराव गाखोफ्लांबा अबेबा नाम्बाराव सहैयो। सिटिया गिदिरना बिराद गिदिर, ओंखायनो लोगोफोर सोंनानै गाखोनोबो बास नाम्बाराव बिसोरो हिन्दीखौनो रायलायना तामिल्स रायलायो, जोंबो बारा रोङा जाहैबाय लोगोफोर। उफाय गैया, दा थाबायनानै थांबाय थानांसिगोन। एसे गोजानानो जायो, थाबायलांसै माथो उफाय। डिउटियाबो एसे गोजान जायो। कम्पानि गारियाबो दिनै लाबोफायासै जोंखौ, माल बुरजा जानानै बेलेग लामाजों थांबाय। बिराद प्रब्लेम लोगोफोर, गुबुन जायगायाव फैबाथाय भाषा रोंनोनो। जोंथ' गोबाव जाबाय होमबाबो रोंनो नागिरा भाषाखौनो रायलायनो। गावसोरबो हिन्दी रोङा, जोंबो गावसिनिखौ रोङा। मा रायलायोथाय भाषाखौनो हमनोनो हानो नागिरा, फाग्लासो एकदम बोरैबा रायलायथारो। खोनाफेरै भाषा बायदिसो मोनलायलाङो। सोरबा खायफा हिन्दी रोङो, होमबाबो फ्रायानो बांसिनानो रोङा होनजायो लोगोफोर। 100आव जों थानाय एरियायाव 10%ल'सो हिन्दी रोङो, बेबो बाहेरायाव अबेबा थाहैलाबायग्राफ्रासो। जोंनि खामानि मावग्रायावथ' हिन्दी रोङा रावबो, गासिबो गावसिनि भाषासो रायलायो। बिदिनो फावफोरजों बुजिनानै मावनांगौ जायो। इंलिस रायलायो एसे एनै, जोंबोथ' इंलिस रोंजोबा जाहैबाय, बुरजा फरायनाय नङाबो जाहैबाय। लोगोफोर मोनाबायबो, खोमसिरोम जागुलायबाय थाबायनानै माला मोनफैबावगोन बागुलायबाय। लोगोफोर बेदर हांनाय, खमैबो मासेयाव 300-400 बिखागोन खोमा। जानोबो फैसा गैया जाहैबाय जोंफोरनाव। लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लोगोफोर। नै लोगोआ दैबो गांबाय, ओंखायनो जुइस बायना लोंसै जोङो। बिराद जात मेथाइ दं लोगोफोर, दामि दाम खमावथ' मोनखाया। केकफ्रानो नै मा मडेलनि गासिबो पक केक। फैसा गैया लोगोफोर, जुइसखौनो लानानै लोंसाबसै जोङो, जुइसखौनो बायना लांसै। केकफ्राबो बिराद साइज, खिन्थु बिराद दाम आरो। मोनसेयाव बिदिनो केकखौ 50 थाखा गाहाम बिगोन दा बेखौ। फैसाबो गैया जाहैबाय लोगोफोर, जालु जाला जानोबो। जुइसखौनो बायनानै लाबोसाबबाय जों, लोंबायबो दै गांनायजों लोगोसे। लोगोफोर चेन्नाइ टाउनाव बेबायदि एसे साइडथिंजाय बिराद बिल्डिं गोजौ ब्रे दङ, खिन्थु जानला मोनला थांलाबायजानो नागिरा, एसे गिनांगौ जायो। बाहेरनि मानसि नालाय जोंबो। बे मेन रडसो आरोना बे लामाया, चेन्नाइ सिटिनि मेन रड हाइवे। साफा दखान दङ, देलायग्रा बायदिसिना मोनो लोगोफोर इयाव बायदिसिना। दामावले नोगोदखा, हाबखांबाय जों खेबसे, बायनो हालासो। गासिबो दामानो बारा गोजा इयाव। लोगोफोर माइरङा इसिनियाव बेसेबां दाम, नाम्बार बाय नाम्बार होखाजोबो। बिदिनो माइरंखौ बस्थायाव पेकेटनि फाननायाथ' सेरसेयाव 100 थाखा, फिसा फालासो बायनो नागिरा। ओमफ्राय जों जाग्राया, जों रेसननिखौ बायखुमाना जायो आरोना जोङो। दा ओरैनो 8 थाखा 10 थाखा बिदि लायो जानाय। लोगोफोर दरजा बानायग्रा बायदिसिना बिराद बरिया दरजा बानायो फालासो। बिबार बायदिसिना, मानसिनि सावगारि दाननोबा मानसिनि सावगारिबो दानो। बिराद दामि जागोन इयो। बेयावबो नै गासिबो बे जरथिंजाय लाइन, खिन्थु बेखौ बानायग्राफ्रा गावसिनि मानसि नङा दे, तामिल मानसि नङा, चेन्नाइ नङा, बेलेग मानसिनि गोजा, कलकाता बायदिसिनाफोरनिफ्राय फैनानै बानायफैनाय गोजा। थाबाय मेंगुलायबायलै लोगोफोर, मोनाबायबो, खोमसि जागुलायबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, मोजां मोनदोंबा। साननैसो उनाव लकडाउन बायबा सागराव बेरायहैनो नागिरदों र' जों लोगोफोर। सागराव बेरायहैबा भिडिअ हगारगोन आं। खेबसेबो बेरायहैखांखाबाय, हगारखांबाय आङो। बे समाव लकडाउनमोन, फुरा अपेन नङामोन आरोना। एबाराव फुरा अपेन जाबा गासिखौबो हाबजोबगोन जों। बाजार बायदिसिना माबा माबि दङ सागरावबो, बिराद गिदिर सागर। एबाराव नावफोर, जाहाजफोर गाखोनो चान्स मोनबा गाखोगोन जोङो। साननैसो उनाव लकडाउनफ्रा खुलिबा माने सागरा अपेन जाबा गासिबो फ्रि जागोन बेरायनो। दा माने बेरायजोबनो हाया आरोना लोगोफोर। दा बे चेन्नाइ टाउनावबो बेरायजोबनो हानो नागिरा, दा एसे डिस्टार्ब जायो। लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होथार दै लोगोफोर। बाय।